परबतजरा थिपखाय सनसयकल बिद्यालयनिफ्राय थांनाय सानखालि कक्राझार S.A.I.आव काबादि गेलेनायाव देरहासार जानो हाबोदोंमोन। नंगौ, कक्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय थिपखाय गुदि बर' थुनलाइ आफादनि मावख'आव काबादि गेलेनायाव देरहाबोनाय काबादि हानजाखौ थिपखाय गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि प्रताप कुमार ब्रह्म आरो नेहाथारि आन्दलन ब्रह्म आरो गोबां सोद्रोमाफोरा आर'नाइजों बरायो। लोगोसे थिपखाय गुदि बर' समाज आफादनि आफादगिरि रन्देश्वर ब्रह्म आरो नेहाथारि अनिल कुमार ब्रह्म बिथांमोनाबो आर'नाइजों बरायो थरायना बाबुलि ब्रह्मनि हानजाखौ। मख'नो गोनांदि दानि सोलिफु जानुवारि दाननि 16 खालार खालि बिथांमोननि काबादि हानजाया महाराष्ट्रनि नागपुराव गेलेहैनो थाखाय कक्राझारनिफ्राय रावना होगोन आरो 19 खालार खालि बिथांमोना खेलाखौ गेलेगोन। बे खौरांखौ मिथिनानै गेलेगिरि हानजाखौ बरायदों थिपखाय गुदि बर' थुनलाइ आफाद आरो बर' समाज आफादा। क्लास 9 आव फरायो। आं दा फरायनायजों लोगोसे खेलाखौबो लांफानो लुबैदों। जों बर'फोरा बयबो सानो खेलाजों मा मोननो बिदि सानो, नाथाय बिदि नङा, खेलाखौबो लांफानांगौ जों। दा जों खेलाखौ गेलेनानै कक्राझार S.A.I.आव देरहाबोदों आरो जों चेम्पियन गेलेनो थांनो नागिरदों दा नागपुराव। ओमफ्राय जों बेनि उनाव जों बेहायबो नाजागोन, जों जाहाथे देरहासार जाबोनो हायो। जों सारमोननिसिम गोजोननाय थाबाय, सारमोनहा जे जोंखौ इसेबां मदद होदों, जों बेखौनो लाना गोजोननाय दं। नागपुरावहाय थांगोन जों जानुवारिनि 16आवहाय। ओमफ्राय दायो जोंखौ लांगोन, दैदेनगोन जोंनि सारफोरनाव दैदेनगिरि जोंनि लांनाय नङा, क'क्राझार S.A.I.नि लांगोन सारफोर दङ। दिनैसिम बबे जायगायावहाय गेलेनानै फैखो नोंथांमोना? दिनैसिम आं क'क्राझार S.A.I.आव खनसे, ओमफ्राय धुबुरी, क'क्राझार दावलिगुरियाव, गौरिपुराव। बिसोर टिमा दासो गोदान आरोना, ओमफ्राय आं ओरैनो सेलेक्सन जायैसो थांदों आं। नोंथांमोनाव गेलेनायनि बागैसो थुलुंगा होआ नैबे बेलायाव सफैनायनि बेलायाव? बे सफैनायनि बेलायाव S.A.I.आव बिद्यालयनि सारफोरनाव हेफाजाब होगासिनो आरोना। दिनै जोंनि बे बरायनाय हाबाफारिया जाहैबाय, जोङो S.A.I.आव बिद्यालय अभियाननिफ्राय थिपखाय सनस्नि जानानै आं दिनै बे सनस्नि सेक्रेटारि हिसाबै आं बिथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायदों। बिथांमोना जाहैबाय जोंनि S.A.I. बिद्यालय अभियाननिफ्राय क'क्राझार S.A.I. क्लाबाव आसाम चेम्पियन जानानै दिनै S.A.I. बिद्यालय अभियाननिफ्राय काबादि खेलायाव गेलेनानै देरहासार जाबोबाय। बे देरहासार जाबोनायनि हाबाफारिखौनो जों दिनै बेसेबांबा गोबावनि उनाव बिथांमोनखौ गोसोखांनानै जोंनि सनस्नि जानानै साहित्य सभाया जोंनि सनसआव बिथांमोनखौ गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायजों बरायदों। बे बरायनाय हाबाफारियाव आंहाबो गोजोननाय फैदों, खारन जोंनि परबतजरा हिसाबै, जेनेबा थिपखाय हिसाबै जों बेबायदि स्टेट चेम्पियन जाफेराखै। दिनैहाय बेनो गिबि खेब होननानै लानांगोन, जाहाथे बिथांमोनहा दिनै बेबायदि हाबाफारिजों गेलेनायजों लोब्बा लानानै जोंनि परबतजरा हालामनि मुंखौ लाबोयो आरो क'क्राझार डिस्ट्रिक्ट जानानै गेलेहैनायाव आंहा जोबोद गोसो गोरबोजों साबायखर थाबाय। जाहाथे बिथांमोनहा नेसनेल लेभेलावबो जै मैयै देरहासार जायो, आं बेखौनो बुंनानै दिनैनि सनस्नि जानानै खावलायनायखौ एसेखिनियाव। बिसोरो दा महाराष्ट्र नागपुराव गेलेहैगोन। माला गेलेहैगोन? 15 तारिखआव जोङो बिथांमोनखौ क'क्राझाराव दोनहैगोन। बिथांमोना 16 तारिखआव गाखोगोन। जानुवारिनि 16 तारिख। बिनिफ्राय हरै नागपुराव नेसनेलखौ बिसोर 18 तारिखनिफ्राय आरम्भ खालामगोन। बिसोरखौ गेलेनायनि बागैसो थुलुंगा होगोन। गेलेनायनि बागै थुलुंगा होनाया जोंहा S.A.I. बिद्यालय अभियानानो नैबे पुर्न चन्द्र बिथाङा बे सनस्नि प्रेसिडेन्ट हिसाबै दा सालायगासिनो दं। बिथाङानो दा लिड खालायगासिनो दं आरोखि। आंना बेनो। आं दिनै नोंथांमोननि चेनेलखौ साबायखर बावनाय जाबाय आरो बेनि गेजेरजोंनो आं दिनैहाय फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। जोंहा दिनैहाय S.A.I. बिद्यालय अभियाननि गेजेरजों जोंनि थिपखाय ओनसोलनिफ्राय माखासे लाइमोनफ्रा दिनैहाय जोंहा सारा अल आसाम गेलेनानै दिनै खेलाखौ देरहाबोदों। बे देरहाबोनायनि थाखाय जों दिनैहाय थिपखाय प्राइमारि बर' साहित्य सभाया मोजां मोननानै जों दिनैहाय बिसोरखौ
मोनसे बरायनाय हाबाफारि लादों बे बरायनाय हाबाफारिनि गेजेरजोंनो जों दिनैहाय माखासे बे लाइमोनफोरखौ जों थुलुंगा होदों जाहाथे बै फैगौ नागपुराव जे गेलेहैगोन बिथांमोनहा बे लाइमोनफ्रा जाहाथे देरहासार जायो जों बेखौनो कामना खालामनानै जों दिनैहाय बिसोरखौ बे गेलेगिरिफोरखौ जोङो दिनैहाय माने वेलकाम खालामदों आरो जाहाथे लाइमोनफ्रा देरहाबोयो जों बेखौनो आसा खालामनानै जों गोसो गोरबोजों दिनैहाय टिपकाइ प्राइमारि जानानै जोङो बिसोरनि गोसोखौ थुलुंगा होनो थाखाय जों बरायनाय हाबाफारिखौ दिनैहाय लानाय जादों। मा बुंगोन बे समाव उन्दै उन्दै जाखांफुनाय जे लाइमोनफोरखौ गेलेनायनि बागै माबाफोर मेसेज होनो सानबावगोन नामा? उन्दै उन्दै लाइमोनखौ बे मेसेज होनो साननाया बेनो बिसोर बै जायगायाव थांनानै जाहाथे गोदान परिबेसखौ नुहैगोन थुलुंगा मोनगोन मानसिनि थांनानै थानाय समावथ' नोङो मानसिनि लाइफआनो मोनसे संग्राम नालाय दिनैहाय बिसोर मोनसे गेलेनायाव बिसोरो उजिनानै दिनैहाय मोनसे संग्राम खालामदों बिसोरनि संग्रामा दिनैहाय मोनसे स्टेजाव बिसोर देरहाबोबाय जाहाथे बै स्टेजावबो नेसनेल लेभेलावबो जाहाथे देरहाबोयो जाहाथे बिसोरो देरहाबोनानै जाहाथे जोंनि बर' हारिनि थाखाय बा बर' जाथिनि थाखाय माने गोजों जाहाथे जानो हायो बा गोजौआव दावखोनो हायो जों बेखौनो कामना खालामो आरो बेनो आरो जोङो फैगौ जाहाथे मोजाङै गेलेनानै फैयो बेखौनो जों आसा खालामनानै इसोरनि खाथियाव आर'ज गाबनानै आं बेखायनो आंनि बुंनायखौ फोजोबनाय जाबाय आरो